खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि मुङै मोनसे टुइटआ समाज बिजोङाव भाइरेल जादों गिबि मन्थ्रिनि मुङै भाइरेल जानाय टुइटनि गेजेरजों फोरमायथिनाय जादों दि 20 नभेम्बरनिफ्राय रायजोनि सोलोंसालिफोरखौ कभिड-19 नि थासारिखौ नायनानै फिन बन्द खालामनाय जासिगोन होननानै बेनि बागै समाज बिजोंनि गेजेरजों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावफिनदों दि नंखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि मुं लानानै टुइटारनि गेजेरजों 20 नभेम्बरनिफ्राय कभिड-19 नि थाखाय फरायसालिफोरखौ बन्द थागोन होननानै जि फोसावदों बे रावा नंखाय सोरखारा फिन फरायसालि बन्द खालामफिननायनि जेबो थांखि लायाखै होननानैबो फोरमायथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा लोगोसे बेबायदि नंखाय टुइट खालामनायनिफ्राय सांग्रां जानानै थानो थाखायबो सरासनस्रा रायजो राजाफोरखौ खावलायो आरो बेबायदि नंखाय खौरां फोसावनायनि सायाव नायबिजिरनो थाखायबो आसाम पुलिसखौ गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिथोन होयो क'क्राझारनि नित्य कला एकाडेमिनि प्रिन्सिपाल प्रलय कुमार दत्त बिथाङा माखासे गोजोनथाव खौरां लानानै खौरांगिरि मेल खुंदों बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय 29 अक्ट'बराव गुवाहाटीनि मास्क'आव खुंजानाय नर्थ इस्ट इन्डिया फेशन किड्स कम्पिटिशन खुंजादोंमोन बेयाव क'क्राझारनि नित्य कला एकाडेमिनिफ्राय 7 फरायसाफोरखौ बादायलायनायनि थाखाय लानानै थांदोंमोन 7नि मादाव कृति दे बिथाङा नर्थ इस्ट इन्डिया फेशन किड्स कम्पिटिशनाव किड्स गर्ल्स ग्रुपआव क्राउन लाबोनो हादों आरो राज ब्रह्मआ किड्स बयज ग्रुपआव सेकेन्ड प्राइज मोननो हादों गुबुन 3 जियाना आली क्रिस्टिना ब्रह्म आरो परि बरगयारिया साबटाइटेल लाबोनो हादों होननानै फोरमायथिदों बिचारनि थाखाय बियो जोबोद गोजोनथाव होननानै गोजोननायखौ फोरमायथिदों प्रलय कुमार दत्त बिथाङा फोरमायथिबावदों दि नर्थ इस्ट इन्डिया फेशन किड्स कम्पिटिशनाव गासै नर्थ इस्टनिफ्राय 300 बादायारिफ्रा बाहागो लादोंमोन बेयाव क'क्राझारनि नित्य कला एकाडेमिनिफ्राय 7 फरायसाफोरखौ लानानै थांनाय जादोंमोन 7नि मादाव 7याबो बिचारनि थाखाय देरहानाय लाबोनो हानायखौ गोजोननाय फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिबावदों दि क'क्राझार नित्य कला एकाडेमियाव मोसानाय आरो फेशनाव उन्दै हिन्जावसा आरो हौवासा गथ'फोरखौ फोरोंनानै बादायलायनायफोराव लानानै थांनाय जायो मोसानाय बादायलायनायावबो नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव लांनाय जायो होननानैबो फोरमायथियो फैगौ 29 नभेम्बराव क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय मोनसे गिदिर फेशन उइक जागोन बे फेशन उइकखौ मुंदांखा इन्टारनेशनेल डिजाइनार प्रशान्त घोष बिथाङा खुंगोन बिनि थाखाय अडिशन लागोन सोरबाफोर बे फेशन उइकआव बाहागो लानोब्ला क'क्राझारनि नित्य कला एकाडेमिजों कन्टेक्ट खालामनो हागोन बेनि अनगायैबो डिसेम्बरनि जोबनायाव नर्थ इस्ट लेभेलनि मोसानाय बादायलायनायबो खुंगोन होननानै फोरमायथिबावो 5 नभेम्बराव बाक्सा जिल्लायाव बन्द थागोन बाक्सानि डिसि अफिसनिफ्राय मोनसे नटिस ओंखारदों नटिसनि बायदिब्ला 5 नभेम्बरखौ लकेल हलिडे फोसावदों दिवाली फोरबोखौ फालिनो थाखायनो बे लकेल हलिडेखौ फोसावदों 5 नभेम्बराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सोलोंथाइ फसंथान गासैबो सोरखारि मावख'फोर जेरै बिजिरसालि फाइनान्सियेल इन्स्टिटिउसन बेंकफोर आरो गुबुन गुबुन सोरखारि मावख'फोरा बन्द थाजोबगोन नाथाय अफिसारफोर फोरोंगिरिफोर आरो स्टाफफोर जायफोरना आनजादनि डिउटि दङ आरो एसेन्सियेल सार्भिसाव मावग्रा मावथिफोर बिथांमोनहा बे नटिसआव होनाय बायदि रेहाय मोननाय नङा बिथांमोनहा गावसोरनि डिउटिखौ मावनो नांगोन बाक्सा जिल्लानि अनगायैबो 5 नभेम्बराव कामरुप मेट्र' जिल्ला बेंगिरिया बन्द फोसावनानै होदों कामरुप मेट्र' जिल्ला बेंगिरिया गांसे फोसावबिलाइनि गेजेरजों बे बन्दखौ फोसावनानै होदों रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां मिरु सोरखारा पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ खम खालामनो फोसावबाय दिनैनिफ्राय पेट्रलनि सायाव जि एक्सेस डिउटि लागायो बेखौ 5 रां खम खालामगोन आरो डिजेलनि सायाव जि एक्सेस डिउटि लागायो बेखौ 10 रां खम खालामसिगोन दा पेट्रल आरो डिजेलनि बेसेना जायगा लायै जायगा खम जासिगोन सानफ्रोमबो पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनायनि थाखाय सरासनस्रा सुबुंफोरा जेरैबायदि जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन रायजो राजाफोरखौ बे जेंनानिफ्राय एसे रेहाय होनो थाखायनो मिरु सोरखारा बे थांखिखौ फोसाव लोगोसे मिरु सोरखारा गासैबो रायजोफोरखौ पेट्रल आरो डिजेलनि सायाव भेलु एडेड टेक्सखौ खम खालामनो थाखायबो खावलायदों जाहाथे रायजो राजाफ्रा एसे रेहाय मोननो हायो मिरु सोरखारा पेट्रल आरो डिजेलनि सायाव एक्सेस डिउटिखौ खम खालामनो फोसावनायनि उनावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो पेट्रल आरो डिजेलनि सायाव होनाय भेलु एडेड टेक्सखौ खम खालामगोन होननानै फोसावबाय जायनाखि मिरु सोरखारा गासैबो रायजोफोरखौनो पेट्रल आरो डिजेलनि सायाव होनाय भेलु एडेड टेक्सखौ खम खालामनो थाखाय खावलायदोंमोन
बेबायदियैनो आसामावबो पेट्रल आरो डिजेलनि सायाव होनाय भेलु एडेड टेक्सखौ 7 रां खम खालामनाय जासिगोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावबाय। T20 वर्ल्ड कप 2021 आव भारतआ आफगानिस्तानखौ फेजेननो हाबाय। आबु धाबिनि शेख जायेद स्टेडियामाव जानाय T20 वर्ल्ड कप 2021 आव भारतआ आफगानिस्तानखौ फेजेननो हाबाय। भारतआ आफगानिस्तानखौ 6-6 रानाव फेजेननो हादों। भारतनि स्करा 210 आरो आफगानिस्ताननि स्करा 144। BPF दोलोनिया दा सान हाबबाय आरो जेराव साना हाबो बे दोलोआव रावबो थानो गोसो जाया। बे रावखौ बुंथिदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। मख'नो गोनांदि उफ्रा बिधान सभा बिसायख'थियाव UPPL आरो BJP दोलोआ गेदेर देरहासारनाय मोनखांनायनि थाखाय बिटिआरनि भबानिपुर, तामुलपुर आरो गसाइगाव बियाबनि गासैबो रायजो राजाफोरखौ साबायखर बावहरदों। प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि तामुलपुर, गसाइगाव आरो भबानिपुर बियाबाव रायजो राजाफ्रा फोथायनाय लाखिनानै UPPL आरो BJP दोलोनि बिजाथिखौ गोबां बुरजा भटजों देरहासार होदों। बेनि थाखाय रायजो राजाफोरजों लोगोसे गार्जेन मिनिस्टार, BJPनि मिनिस्टार अशोक सिंहाल बिथां आरो BJP दोलोनि मावथिफोर बिथांमोनखौबो साबायखर बावदों। मानोना बिथांमोनहा क'क्राझाराव थानानैनो बिसायख'थिनि थाखाय मदद होदोंमोन, जायनि थाखाय गोबां बांसिन भटआव देरहासारनो हादों होननानै साबायखर बावो प्रमद बर' बिथाङा। लोगोसे प्रमद बर' बिथाङा बुंथिबावदों दि दा गोदान थासारि फैबाय। गोदान थासारिखौ लानानै बिटिआर ओनसोलाव जोबोद गोख्रैथिजों खामानिखौ मावनो आखायाव लासिगोन। दिवाली जोबनायनि उनाव बे नबेम्बर दाननिफ्रायनो बिटिआर ओनसोलनि जि आद्रा जानानै थानाय खामानिफोर दंमोन आरो जि जेंनाफोर दंमोन बेफोर खामानिखौ मावनाय जासिगोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। बेनि अनगायैबो जायनाखि UPPL दोलोआव 2 MLA बांबावबाय आरो UPPLनि गोहोआ सिगांनिफ्राय बांसिन जाबावबाय। बे बेलायाव UPPL दोलोनिफ्राय आसाम एसेम्ब्लियाव मन्थ्रिनि दाबि खालामगोन नामा होननानै सोंथि खालामनायाव प्रमद बर' बिथाङा फिननाय होदों दि बेयाव दाबिलायनांगौनि जेबो खोथा गैया। सावरायलायनायनि गेजेरजोंसो आसामजों लोगोसे बिटिआर ओनसोलनि जौगानायनि खामानिखौ मावलांनो नांगोन। लोगोसे फोरमायथिबावदों दि UPPLनि थाखाय सिगांनिफ्रायनो मोनसे मन्थ्रिनि मासि रिजार्भ दंखायो। बेफोरनि अनगायैबो प्रमद बर' बिथाङा बुंथिबावो दि BPFनिया दा सान हाबबाय आरो सान हाबनायाव रावबो थानो गोसो जाया। BPFनि मावथिफोरा दा सोरबा BJP आरो सोरबा UPPL दोलोआव हाबनानै थागोन। जुदि दैदेनगिरियानो गुबुन दोलोआव थांनो नागिरोब्ला मावथिफोरा सोरनि थाखाय लामा नायनानै थाबावगोन। बेनिखायनो दा BPF दोलोआ जोबस्रांनायनि लामायाव होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ। भारतआ उदांस्रि जानाया 75 बोसोर जाबाय। अब्लाबो बिटिआरनि गंसे फरायसालियाव उन्दै उन्दै फरायसाफोरा सोलोंथाइ लानायाव जिरायनो थाखाय न'निफ्रायनो बस्ता एबा कारपेट लानानैसो फैनो गोनां जायो। बे दुखुनांथाव जाथाया बाक्सा जिल्लानि बरबारि पुलिस थानानि सिङाव थानाय उत्तरकुची गामिनि ददेरे गुदि फरायसालियाव जादों। ददेरे गुदि फरायसालिनि फरायसाफोरा सोलोंथाइ लानायाव जिरायनो थाखाय न'निफ्राय बस्ता लानानै थांनो गोनां जायो, जाय जोबोद दुखुनांथाव। फोरमायथिनाय बायदिब्ला बे फरायसालिखौ थांनाय 1992 मायथाइयावनो गायसननाया जादोंमोन। दिनैसिमबो बे फरायसालिया सोरखारि जायाखै, भेन्सारैनो दङ आरो बे फरायसालियाव दिनैसिम फरायसाफोरनि थाखाय गंसे बेन्च एबा डेस्क गैया। बे गुदि फरायसालियाव 2 फरायसाफोर दङ। लोगोसे फोरमायथिबावदों दि बे फरायसालिनि मुङाव सिगाङाव खेबसेल' 48,000 रां सौफैदोंमोन, बेनिफ्रायनो आरो खेबसेबो रां सौफैयाखै। फोरोंगिरियाबो दान बान्था गैयालासे फरायसाफोरखौ फोरोंथाइ होगासिनो दङ। जाहाथे बिटिसि सोरखारा बे ददेरे गुदि फरायसालिनि थाखाय डेस्क आरो बेन्चनि लाहार फाहार खालामनानै होयो आरो फरायसालिखौ सोरखारि खालामो, बेनि थाखाय खावलायहरदों ददेरे गुदि फरायसालिनिफ्राय। उफ्रा बिधान सभा बिसायख'थियाव जेनखांनायनि उनाव रायजो दलनि खौरांगिरि मेल रायजो दलनि गाहाय अखिल गगैआ बुंथिदों दि BJP दोलोआ इनायैसो बे बिसायख'थिखौ देरहासारनो हादों। बेयो रायजो राजाफोरनि थाखाय देरहासारनाय नङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि BJP दोलोआ बिसायख'थि आय'ग आरो प्रशासनखौ बाहायदों, जायनि थाखाय BJPआ आयेन सिफायनायनि हेंथायै बिसायख'थि आय'गनिसिम खनले लाइजाम दैथायहरदोंब्लाबो बिसायख'थि आय'गआ BJP दोलोनि हेंथा जेबो राहा लायाखै होननानै फोरमायथियो। BJP दोलोआ बे उफ्रा बिसायख'थियाव EVMजों बेले-बेजे खालामनानै, रां राननानै, भुट दखल खालामनानै आरो बायदि बायदि लब दिन्थिनानै देरहासारनो हादों होननानैबो बुंथिबावो बिथाङा। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि थौरा बियाबनि सिङाव थानाय 62A कयबट्ट दलनि MV स्कुल, बेयाव गासै 559 भटार्सफोर दङ। बेनि मादाव 452फोरा भट होफैदों। बेनि मादाव BJPआ 260 भट मोननो हादों, रायजो दलआ 130 भट मोननो हादों आरो माखासे बे 452 भट होनायफोरनि मादाव मुस्लिम भटआ 252 आरो नन मुस्लिमा 200, नाथाय BJPआ मोनदों 260।
नाथाय मुस्लिमफोरा माब्लाबाबो बिजेपि दोलोनो भटखौ होनाय नङा मानोना बिजेपि दोलोआ सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थाखादोंमोन दि मुस्लिमफोरनिफ्राय भटखौ नाङा होननानै बेनिखायनो बेजोंनो हमनो हायो बिजेपि दोलोआ बिसायख'थियाव बेले बेजे खालामनानैसो देरहासारदों होननानै अजदखौ होयो रायजो दलनि गाहाय अखिल गगৈ बिथाङा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।